नोंखौ सुप्रियाया गोदान होबाय दां होनना नायोनो मोखां गाज्रिखायनो नोंखौ नायनो सुखुला मोखांनि नानेखाखौ फाहामनो थिनहरदों लोगोफोर नोंथांमोना दायो मिथिखागौ IPL गेम जागासिनो दङ आंबो IPL गेमखौ जोबोद मोजां मोनो दा IPL गेम नायनानै आङो बोरैहाय फैसा आर्निं खालामनो हागोन आं बेखौनो सानगासिनो दङ दा बिनि थाखायनो इउज खालामगासिनो दङ आङो 1xbet बेनिनो बेटिं वेबसाइट बियो 1xbet इउज खालामनानै नोंथांमोना फैसाबो आर्निं खालामनो हागोन आरो प्राइजबो देरहानो हागोन जेरै iOS iPhone बायदि बायदि आरो बे 1xbetआ जोबोद ट्रास्टेड गेम बेखौ सारा दुनियावनो मिथिजोबो आरो बयबो गेलेयो आरो बे गेमखौ गेलेनानै देरहायोब्ला नोंथांमोना रियेल मानि आर्निं खालामनो हागोन आरो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव आंनि प्रम' कड होनाय दङ बे प्रम' क'डखौ इउज खालामब्ला नोंथांमोना 26,000 फार्स्ट डिप'जिट बोनास मोननो हागोन मोनजाबा खुसि मोनजाबाल'सो खुसि हिनजावफ्रा आखाइ गारायखौ लानानै नुवाखै मादि खालामनांगौ आं जानो होनदोंखाय फैदा नोंखौ मावनो होदों जानो खुसेंग्राबो हमनानै दोनबावदोंसो मोनायाव खुगारा गारा लायो गावहा जि मबाइल थुफानो नागिरदों बिसोर रायलायफावोसो Adi. नोंखौ सुप्रियाया गोदान होबाय दां होनना नायोनो गोदान होआखैबा ओइ गोजामखौनो नायनोसै होनलायलायोनो बुल' गल'जोबबाय छी लेथ्रा Dhaniskha बोरैबा फैगौ आंखौ मोनफ्लांनायखायसो दा नोङो न' बिदि थांफा फैफा बेरायनो मोनगौमोन नै नोङो लांफा जागौमोन मोनाबायलै मैगं मा मैगं बेलाय सबाय बिमा आलु नायालासिनोबो हानो हाबावोसो माथो ओमफ्राय हाया जायो नायालासिनो लिरनो हायो आं मोखां गाज्रिखायनो नोंखौ नायनो सुखुला मोखांनि नानेखाखौ फाहामनो थिनहरदों लालाय जिउखौ लाना बेसे दुखु सहायबावनो जुलिया मोसालायसै जि अखा हाखादोंमोन सायाव जिउ जाजोबखाबाय दासो एसे जिरांहांबाय मोनजाबा खुसि मोनजाबाल'सो खुसि हिनजावफ्रा आखाइ गारायखौ लानानै नुवाखै मादि खालामनांगौ आं जानो होनदोंखाय फैदा नोंखौ मावनो होदों आं जानो खुसेंग्राबो हमनानै दोनबावदोंसो मोनायाव एसेल'सो दे गोदादो दे नों मावबाय थादो दे आं मन्दिर सुहैनोसै आरो मा जोंबो जायो माथो गोथाव ओंखायनो इसोरनोबो बिबार जरासे माथो गोनां माबानिफ्राय बुजिना जाखोनलाय माबे वार्डनि बाथ्रा नोङो मावनो हाखाया ओंख्रि सङाबालाय माथो दे थांसै आं टाटा जागोन आरोना ओमफ्राय नै बिबै फिसौ सबायखौ होख्रेमगासिनो हासुगुलायबायनो जोंना धनिस्खाया नै बिबैया ओमफ्राय सबाय होख्रेमगासिनो दाउजों जानोसै मानसि जानानै होख्रेमखानोखा खाखायाव उन्दुलांबावबायसो मालाय खुमब्रा फिथाइ बायदि जाबावबाय उन्दुयो बियो दाबो सिखारा नामा नोङो सिखारा साला सबायजों दाउजों संनो नागिरबा मोदोम गैयाखै बेनाव गन्थंआव दाबो सिखाराखै खिफिनायबासो मोदोमसिगोन बिबाजैया खिफिना होबासो मोदोमसिगोन होनबासो सिखारसिगोन
थाखाय गोराबाय आरो आमा थुख्रि गोथाव मोनो बिसोर चिकेन लेग पिस हाय जाबायहाय थांसं नोंलाय मा मा ओंख्रि संखो जिरा मस्ला देदोंहाय जिरा मस्लासो नैलाय दाउआ गोदाखांबाय नै खुसेंग्रा फाजा खुसेंग्रा भाजा आयु हनै माबाखौनो गाराखै गांखौनो अबे नायलाय खुसेंग्राया गांआनो दङ आं जादों दा मेगनाबो बेखौनो जानोसै आरो ओमफ्राय गाङा गार जायो जाजायो सबाय रुदों सबायजों लकेल दाउजों जागोन आरो ना दिनै संलायसै दा खुसेंग्रायालाय माबा थाखाया थै थाखाया थानायालाय मासे हख्लायनायनि र' मासे जानायनानै नायनि सोरसि ओइ मा लादों नोंलाय हा मा मोनजादों हा बादाम बादाम जालायबावदों नोंसोरो हो बादाम जादों मा न अ गोलैबाय जानो रोंथ'वालै नोङो मोनजाथ'वा दाउखौसो नुहुरदों ए साला हासुजोब्बाय नालाय